हेलो नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ। नै जोङो बेरायनो फैदों। नानिया मोसागासिनो बेरायनो माने जोङो दै देरदों ना मादों बेखौ नायनो फैदों आरोखि। आं फिल्डआव थांनो सानदोंना दै बारनानै ओरैजाय। मा ओंख्रि जाया आफा? भिन्दी थांनाय जागोन ना जायाथाय दैयाबो एसे देरदों। आंहा एसेखौनो गियो बारनो। मा खालामदों मा नोङो? ओइ मा खालामदों? लेवार बागोन बेखौ लानो नाङाथ'। मा बुस्थु ओरै लाबोलाय नायनो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नायनोसै। थांना नायनोसै माबायदि जायो दैया माबायदि। आयु हासु दं। दैयाथ' बांद्राय देराखै। आंहा गियो एसेखौनो एसे देरदों दैया। ओमफ्राय हरैबा आइदै हा बे फिथाइया सु दंथ' मामि। बारलांथारनांगौ हरै सावथाल गथ'फ्रा दुगैगासिनो मालाय। फिल्डआव थांगोन आं लोगोफोर। आं बानायसो मोनबाय माथो। माबायदि खेला गेलेनोसै गथ'फ्रा। फिल्डआ हरै मोनसे ओमफ्राय हरै मोनसे। नानि हाय होनलाय। मा खालामदों नों? मा नागिरदों? मा फिथाइ? नै नै लोगोफोर बेखौ मा होनो? बे बुस्थुआ बिराद गाज्रि नायलाय। जिफोराव मा मोजां मोनोथाय। बेखौ फुनानैहा जिफोराव फुथ्रोदबाबो माने हाबा आरोना बेयो। ओमफ्रायहाय थाबायबा माबायदि हाबोथाय खोन्थाहरलाय लोगोफोर। मा होनो बे बुस्थुखौ मिन्थियोबा? दाबायदियाव मेरला रज'यो नै जोंनाव मेरला दं। जेरै रमा ओंखारलाय मेरला दं। गथ'फ्रा ओइ लागौ मा खेला बिसोरनालाय? रेदि फान्था पाका पाका माने कि হয়? फाइनेलि लोगोफोर फिल्डआव सफैबाय आङो। खारनो फैबाय नै दिनैबो आरोबाव फिन खेबसेबाव फिसाजोफोरखौ लानानै फैबावबाय दिनैबो। जोंनि गामिनि फिल्डआव सावथालफोरा गेलेयो। ओमफ्राय जोङो मालाय गामिनाव खारहैयो नामा। नै दिनै फिसाजो सासेबो सालाया। मानसिया गाहायनो दै सिजाजोब्बाय। दै बारनायाव दैयाथ' एसे देरदोंमोन नालाय नोंथांमोना नुखादों। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। नायलांबाय थादो जोंनि खारनाय बारनायखौ। टाइमाथ' सफैथारबाय जोंना दासिमबो टाइमानो मिलायाखै। खारनांगौनि डेटआ सफैगासिनो। नै ओरै गारि लामा दङ। जों ओरै दै बारनानै सर्टकाट लामाजों फैबाय आरोखि ना। खारनो स्टार्ट लाजिदोंनो हारसा बर' ज' लोगोनांजोबबाय। आंल' बुरि बाहाय आंल'। हानाय नङा दा खारनो। खारसै लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि जायो कमेन्टआव खोन्थाहरदो। बन्द' खालामसै। लाखांलायबाय आंहा। पानी बोतल लादिना एकटा पाइनानि थाल्टु गइला होय निकिला बा पाइ लारि पानी थांनाय एकटा लारबिना काहय थाल्टु गइला पानी आनि लास्ट न बाय डेली कुबा लागे मोयाले त कुमाया पहिला त दुरो तो
बारखांबाय लोगोफोर नै दाना बिथिं बारनोसै हौवाफोर बारग्रोगासिनो बारनायसैसो बारदों हारसाफोर हौवाफोर लोगो नांजोब्बाय जों सिबाय उदै साबायनो खारनाया दे अ खारखांबाय लोगोफोर जों खारखांनानै फैबाय नै न'आव थांसै दै बारखांबाय जोङो लोगोफोर सासेया माथो थांग्रोबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय